맛이 그래서 맞는가? 이제 나오는 거야. 나게 지금 반 많이 지부 일이 바보. 그는 거 보고 없이 삼년이라고 그러는데. 근데. mana aku buski bayi di mendena mak. Ma buskile. नै लोगोफोर दायो जोङो गांगा टपाया फुंनि जानायखौ जाखांबाय आरोना ओमफ्राय जोंहा आइयाबो स्कुलाव थांनो ओंखारलायबाय ओमफ्राय नै बिथाङा दा सुइखादो इखो सुइखादो मा होइदले नों सुनाया होमबा हायनो मा जालांला हौवा मानसिफोरा सुनो हानांगौब्रा हिनजाव मानसिफोरा सुनो हायोबा हांगारिया बननाय बने नों बनैलाय हिनजाव मानसिया बनबाय थानाय नामा हानांगोन नोंनाव बायथों दं आंनाव बायथों दं आखाइ दं बे बिराद केयो होनफिनल' चान्स लालायदो नोंनावबो गन्थं दं आंनावबो मेगन दं हम माबार सल्लि खाट इमिडियेट होनना बुङो इखो इमिडियेट 1 2 3 Surlagaw khatarang kayo ba alam lagi lantarnay lenang ba ya beda mak teori kita bikin Parta din shonibar na Baba ang nakamsong na nga kanadong burwawi dorni dah shlon dong ye kamu lagi kamda bilay lano ya nislo naumen zukan song na za mbak jeng nabu bidur lang sinchang mau bitter lagi mian nako landong song ya mau bitter lagi jeng buat ya Birat moजां बिखुनजो इफोरबायदि सिंखाव संनाङा माबा संनाङा होनलायनांगो ये बाबूराव का स्टाइल है जालायबाय नामा गोसोआ बे मा मावदों नोङो खामानि गैया र' हो मा खामानि गैयालै ओरै फंबाय खामानिखौनो गैया होननानै गेटखौ इफोरबायदि फुलाला दोनबाथाय सखा फैगोन ना फैया सल्लि इफोरबायदिसो खनसेनो मानिनांगो इमिडियेट खानसेसो माबा अर्डार होनाय थां मानाय थां मोनदों ना मादोलै खानसे गैयाव दोननानै मा मोजां मोनदों माने आंखौ बुसखि बायदि मोनदों नामा चुप हो जाओ मा बुसखिले किबान आइनो खानसे जुबै फुंनि संनानै जाहोखांना आं दा सन मोनदों नों खानसेल'सो नोङो इयाव दोनना हांगार हांला नांजोब्बाय नै ठीक है मा सानदों नोंलाय ओमेन हा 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 ने Suy mabar, sulit. Ruko jera, sabar karo. Omen. women Omen ne. Puma verla ne. Das somaydı. İfirsin jaw. बै ओंख्रि लाफा दा नों लांफाखानाय मा फाइलखौ मानो बुथुमाखै नोङो इखो फाइल माखा आलासिलाय जादोंना दङ बुथुमनानै मोजां जाबना दोननांगौ फाइलखौ मा रोंथ्रा अफिसखौनो गावबा गाव अफिसखौनो सामलायनो रोङाबा बोरै जानो नोंलाय हो हायो सेलार नांलायाना इ अफिसाव इ अफिसाव सेलार नांलायाना ओइ खोनादो
नों लुङि गानबाय थानो हाथां Yeah, boy. सोलायना फै लोगोफोरद्राय जागोन नामा नों लुङि गानबाय थानाया सोलायना फै वाह दासो सुन्दरी लागसै woman Women. Wah, malah ngiskian si tentar dong. mau role gudeli Corona. Neneknya be. Soalnya bisa kenapa? suka Tak sama deh nih. Ifrit disekarang video bandeng bah. Kayak habew moननाय फोर दं ma color number kamu cilelang. habew सारायदोंमोन thank you दे Yes, आंनि that's दख'नायासो हाबायाव नै गोजा दिनैसिम आं बायाखै फुजायावल' गांनै बायबाय Nggak terang. Lebar video atau status kan bitang nahur karlang lain sini. Nahur karlang lain sih. नाखि जिब Jadi nak भगवान मानि जिब इलिबाबो Kisah video ni kisah Roni dah nahur karlang lain sih. Sih nasi tharnu malin este. Aturan lain ba. Ini. This is हमारा कल्चर है Tapoy. Ten. Wah, dia nak ini macam. Waktu putus nak apa itu? Gelo le. Apa ini? Siapa ni? Malah ngelan apa itu? Hobiau. Nani? Tedun subjek jauh deh. Nih, ibu aja begini. Mancing murah nak tentang botai. Oke, nak kentinnya oke? Nak kentinnya? Share ni masih ting lah nabi be. Be? Tote be. Atau takut sini lagi ni? Mancing murah ni le. Bedoram menang siapa nungna? Alu, motor, oma bedor. Dah sebang hidup tunai nengah, dah tu siapa nonai berjabai. Kentekin ang nusrun menang naik semua. Roh. Dah lagi, beri jadi. Ran bonanggu, mejem bonanggu ni. Oh, dia dah khabar le. Orang ini batai, kudi ku kazu sigen. Ikun batai. Nai de. Kudi ku tenang, serbu kudi ku tenang nane. Lepu mau le dene, itu ne. Oh, dia dah baik. Sana mulai sigen. Sakini torse. Maba jak thai. Mune to khod nu demen le. Nih, mejem ayo. Boleh ada. Pernah. Sakin bah. Sakin balik. Motor, alu, motor, medem. Boleh lah kan? Lugu yang lain sudah. Finally, Torena is back. Ngam kurang. Babar, ngam kaya kini wah? Dekurdu. Da नै लोगोफोर जागायबाय थरायनाबो ना गुरनानै ओंखाम उखैना फैबाय नै आया जाग्रोबायानो नै बा खननायानो खालायबाय सं ओंख्रिया खुरै गंसेयानो जाहैबाय खिन्थु बेदरा बेलेग बेलेग जाथारनांगो ओंख्रिया जियानो जा खुरै गंसेयानो जा दैयाबो थंगा गंसेयानो जाथो बेदरा बेलेग बेलेग जाथारनांगोन नोंना नङा दैखौबो लोंजाबाय मिथिबायना
आंना जाबाय सनानि नोंना जाबाय मा बेसा संना दोनजोंला नोङा आंना जाबाय सनानि नोंना जाबाय माबानि थामानि बोरै लोंजाबना होनांगौ जाखो जानोसै लोगोफोर नायदो मासि गोथाव संना दोनजोंला बुथारा संना दोनदो लोगोफोर मा है ओंखामा गोबांद्राय जाबाय खोमा आंना आं जागोन जागोन ओंखामा गोलैलांलायबाय नै कारनाव गैया लोगोफोर कारनाव गैया खस्थ'यै मोननाय बुस्थु खुदियो दे ini asal aku dia dene asal aku dia dene ना रोसि दहाय फुंनि मटरनि दिन फैबाय लोगोफोर गुसु जादों अमादो मटर बेसे गोथाव संदोंलाय बोरै ना दस्रा दस्रानि बिज्जा मा होनदों आंनो गस्ला गांसे बायना होनांसिगोन नों आंनो दिनै इदि ओंखाम संना दोननायखौ मार मोजां मोनदों नोंहा गस्ला गांसे बायना होनांसिगोन संनो आंनो नै लोगोफोर सानसेबो आं ना गुरनो थांबाबो बेबायदि सापर्ट होनानै इयो ओंखाम संना दोनामोन दिनैनि दिनाव मा जादो संना दोनलायदो मा साननाय है ओरैनो मबाइल गोलैबायमोनलै आं दिनै बिराद मोजां मोनदों मिथिबाय एख' सानाखैमोन आङो दिनै अमादो मटर जानांगो बेखौल' बिखायनोसो संना दोनदों आइयाथ' संनो होआखैमोन ओमफ्राय दाना आइया बेदर जाखायाना जों जाग्रोनोसै दसे इसे